Tini belaknya hamai maru, tinor teli kalau sini bubagran Tansani mariwo hamzagai, ya aplikasi ya kaisa ke hina hani failajak, bonus kabar kubai lamsugo, tam hingkai cengtini sini tiprasa dapat thangna ni kaisa laman greater triparle, greater triparle ni ideologi nanti bubagra je nahari bini দফানো থানসা খাই কিয়ংনা বাগে যে ফাইজাক ও জায়গাও যতনো যে কেসা খাইনাই বিজেপি খাইনাই আইপিএফটি খাইনাই কংগ্রেস খাইনাই বড় যতনো পাল খাই হানে বুবাগ্রা হানে নফনা হামদাকে বড় যতনো পালকা ফাইজাক আবন বাগে जों তীব্র মত থাকলে जों বড় যতনো পাল খাই খাবো নাম ভিলেজ কমিটি বিজেপি আইপিএফটি ইয়াকরে চিনি ত্রিপুরা মঠাও বিজেপি বুথ কমিটি বিজয় দেববর্মন নেতৃত্বে 33টা প্রমুখ দङ 7জনা অবাইকে আইপিএফটি বিজেপি দুইটা পার্টি মিলি টোটাল 68 ফ্যামিলিনি 250 ভোটার তিনি বুবাগারানি থানসানো হামজাগৈ বুবাগাरानि खबकमानो बुबागारानि जे नाहार मुंनो साक्सेस खालामनानै होनाय दिनै बर' गुबुननि पार्टी याकरै बं आगि खालामनाय पार्टी याकरैनो दिनै टिप्रा मथा हापाया बर'नो आं लामसगो अ आमसनि एमबिसि आं बर'नो लामसगो तै खाका हामियाफोराव तामनि हिमालय बर' दिनै बुबागारानि जे थानसा होनोमोन आबनो उतु सावनाय सिनि मथावा हापानो बनोत लामसगो तै खाका हामियाफोराव 68 भोटार 68 फैमिली 250 भोटार बरक तिनी दाबागै सिनी टिप्रा मथावा हापाया बर आसे खातंग थगै तिनी जयनिं खायजा हाके बीजेपी आरटीपी याकरि फेलेका तामो आसामुं बंनो तामरनाय अमहायरो आसामुं आं कोनो रिया आसामुं अमनो बरक जतनो सामेनो बुबागारा साका संनो जों सिनी अस्तित्व नारंनानि हिंका हिंके जों बाक्सा मांनाय थानजा मांनाय कक थानजा मांनाय आ खरांनो खानावैनाय बरक बुबागारानि जे नाहार माने जे सामान न पुतुसावै बरक तिनी आगि जे खालायमानि खालायका तिनी सिमी बुबागारानो लगिरिसिना हिनै हायका हायनि बागा आं बरक खाका हामतै लामसो तिनो जयनि नामनि अ जागा बंके ब आन्दार खबजा तिनी जयनि नामनि म बो आन्दार जान खबजा आउट 19 आमदुल गुलागाटी केन्द्रनि म एडिसिबो एमने निनि चले लम्बल खबजा एमने साब विधानसभा एसेम्बली के म एक्चुअली विशालगढ़ कलायो विशालगढ़नि कायसा केन्द्र कलायो चले लम कलायो हाबनो जों सिनि बरकबा सिनि एडिसिएल कथा बुबागारानो हामजागो जेहेतु टिप्रासा थामजांनि आबो विशालगढ़ एसेम्बली फन कलायथों चरे लाम फन कलायथों बक्सनगर फन कलायथों आबो बरक फायका बरकनो आबन बगन बारबार आगु लाम सबने तामो बरकनो जों अरनथैका साहर दङ ताबोको साहर दङ ओलबो सानाय जतदिन फाया बरकनो जों साहरनाय खाजानि ताखुते बुकुबसं बरक फायदि प्लिज जों बुबागारा जोंनो खानजा खालायनाय जोंनो मुक्ति रनानै होनो बेसां आगुइ फायमा जराव जों बनो लगिरिया रिया हंके बिनि खरांनो जों वारिया हंका हंके सिनि कपालनो बिरमान नांनाय हानि बागै ताबुक बजारा बुल लामाव हिमि दंनाय नरंनो आं कयहरो जतनो फादि बुबागारानो पालखो लगिरिनाय सिनि जातिनो मोथांनायानो सिनि हानो मोथांनायानो जों बाक्साखौ दंनायानो किनि करखो तन्या करायनो नंगो पार्टी दंमोन बीजेपी नि ताम बीजेपी नि बुथ प्रेसिडेन्ट ओंखाय नों तामनि बागै तिनि हायो टिप्रा मथाव तिनि बानाराव फान्या नाका ini टिप्रा मथाव आं बानाराव कारण का नि इसुंका थांजानि मारिनो नाहारै नगो तंगै आसुकै तंगै माया इउटिउब जे नुगै तंगै टाउन जुगो आनि बका तंथुयांगै आं मा नखा म नगो तंगै इंलिया नख्रै लिखलासिनाय माने टिप्रासानो हामजागैनै टिप्रासानो थानजागानो अमनो मारि नाहारै आं फाय नों फाय आनि इसुआबोनो सिनि महाराजे पटिकिस जे महोदय जे सामानि सिनि जे सिनि अस्तित्व रखा खालायनो हामानि आ दिनेजनो नाहारै आं मा नखा तिनिनि लगिबो जयनिं रनाय रक गोबां मा नखा अमर अंके नि दल तंमानि दा नाक आनि दल बाक्सा तंमानि के आइटिएफटी बो तंमानि किसा बाक्सा तंग आइटिएफटी तंग फाकिया बाक्सा आ दलनो मा खप गबं बो आननो समतन खालायनो मा फाकिया गबं निन मुंखा मुखा विजय देव पारा अंके पारा और सि चेलकला नंग म वार्ड नम्बर को बस वार्ड नम्बर आनि 1 नम्बर वार्ड इना हामबाय